दिनै गावनि गोसोखौ होसारनानै जोङो खामानि मावबोयै गोलाव सम मावबोनानै जोङो दिनै 2014 आङो हारिनि थाखाय जिउ बाउसोमनानै बयबो नुस' मोनै गोथौ हाखराव गोग्लैसोनानै दंमोन। आरो बियो जोंनि आसामनि गेजेरावनो दङ, नाथाय बे मोनसे आलादा रायजो, बेखौ होनो जोबथेसालि। जायफ्रा हारिनि मावोब्ला जिउखौबो बाउसोमलांनांगोन, थैलांनांगोनबो, जोबथेसालियावबो थानांगोन। थिग नोंथांमोनहाबो बेबायदिनो मावलांबाय थादो। आं बिराद मोजां मोनदों नोंसोरखौ दिनै आरोबाव फिन हारिनि सोमावसारलांगोन होननानै गोबां आसा थिनाय दङ। आरो बिदिनो खौसे जानानै जों बयबो बर' बिमानि रावजों आरो जोंनि हारिमु बिमानि रावजों जुजिलांनांगोन। अब्लासो जोंनि जि मोन्थायखौ नागिरदों अब्लासो जोङो बेबायदिनो बै समावहाय जोङो गोबाव सम मावबोबाय थानानै जोंबो दिनैहाय जौखोबाय थानाय समाव जोङो सोरबाया बुथारलांजाबाय, सोरबाया गावथारजाबाय, सोरबाया गोबां लोगोफ्राबो न'आव फैफिननो हायासै। आरो जों नैबे थिग समाव जों मावफुबाय थानाय समाव जोङो जिखिनि हारिनि बर' हारिनि मावलांनो ओंखारदोंमोन, जों दा आदुरा जाबाय। ओंखायनो जोंनि फंबायमोन बिनानावमोनहा दिनै मोनसे बनसु गोदान नै 4 बोसोर जाबाय नामा, दा बेनि गेजेरजों जोंनि बिदा फंबाया हारिनि थाखाय मोजाङै मावलांदो।